UPBL मानसि मा खालामो बेवहाय UPBL मा इनभल्भ दं बडलेण्ड इउनिभार्सिटि इलेक्सनजों मा Thulai. मा खालामदों Kelas. मा खालामदों कुलि मा खालामदों डेभिड फट' खालाम भिडिअ खालाम मा खालामदों बेवलाय Kelasnya Thulai. कलेजनि इलेक्सनाव मा खालामदों इउनिभार्सिटि इलेक्सनाव मा खालामदों हा राजासै मा खालामदों बेवलाय Ubin ini sudah. मा खालामदों बबेनि मा खालामदों नोंसोरलाय Bawa bagi sih बबेनि नोंसोरलाय Student ini election mana dari मा खालामदों नोंसोरलाय इउनिभार्सिटि इलेक्सनाव sama. हा ओंखार साला आनडेम'क्रेसि बिसोरो लाजिनो रोङा फन खालाम मिन्थिबाय सोरनो फन खालाम Kita jalan ke Musa jadi sim. सोरनो फन खालाम Kelasnya Thulai brother. Mujang larai nih, Pak. हेलो Brother yang lu kini deh, kintu di berkong nih kangen. Kelasnya Thulai. ngomong kari tadi jemput kelas aku le duang Mungkin kelas aku le duang enggak kelas aku le enggak kelas aku le Kelasnya Thulai nih sudah. kelas aku le king kelas aku le king udah king kelas aku le ada mau ada boleh punya haba sana kue kelas aku le ada rubuni memang apa nanti kelas aku le kelas aku le ada mon sarni haba sana kacau kue sarni oh nih dong kue मा खालामदों नोंसोरो इउनिभार्सिटि इलेक्सनाव मा खालामदों नोंसोरो आनडेम'क्रेसिलि मा खालामदों नोंसोरो हा बन्द खालामा जालाय आदा दुफां क्लास खालामा जाया नोङो नों सासे इउपिबिलि कर्मी जाम्बा क्लास खालामलाय साला ओइ भिडिअ मान खालामदों नोङो भिडिअ मान खालामदों नोङो उदालगुरिनि मानसि मा खालामदों नों बेवहाय Mujang larai lah. Mai mungkin nggak biwai? Karya mau sana aku. Mukul jagoan deh dah. Kelas aku le. Zebra kalam kari kok. UPBL मानसि मा खालामो बेवहाय UPBL मा इनभल्भ दं बडलेण्ड इउनिभार्सिटि इलेक्सनजों मा इनभल्भ दं हा वाइ Sarni kacau nih. इउनिभार्सिटि इलेक्सनाव UPBL मानसिया मा इलेक्सन दं इउनिभार्सिटि इलेक्सनाव UPBL मानसिया मा इनभल्भ दं बुंलाय नोंसोरो Mau bunuh sudah mau. Universitas kempas ngau. University election now, you will be